लोगोफोर खुलुमबाय नोंसोरमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोथारै खुलुमनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ लोगोफोर नै आङो साम' सायदों आरोना ओमफ्राय साम'खौ देबाय माबाबाय दानबाय आरो देबाय ना दानबाय ओमफ्राय जोंहा दिनै साम' सबाय जासिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आं फुंनिफ्राय स्टार्ट खालामबाय ब्लगखौ लोगोफोर चलो नायदो आखायाबो नै सायखांखाबाय माखासे दाखोनखौ गारनोसै आं सबायजों जागोन लोगोफोर सबायजों हिन्जावफ्रा गासिखौबो मावनानै जानांगौ जायोना लोगोफोर सोरखौलाय मोनबाय थानो आंनो देबाय सायनायावलाय आइ सायना होबाय ओमफ्राय देबाय आरो आं दा नै दानबायना देबाय बारा गोलावबो दाननो नाङा लोगोफोर ओमफ्राय बारा गुसुंबो दाननो नाङा गोराथारबोहाय लोगोफोर नै दिनै साम' जासिगोन आरोना जोंहा नै लेबु लाबाय लोगोफोर चलो दैयाव फुहैनोसै जों साम'खौ दानखांबाय नै लोगोफोर आयौ दैया गुसुथारहाय आयौ आयौ एसे गोजान लोगोफोर नै लेबुखौ मानि थाखाय होयो होमबा माने बेयाव मैलाफ्रा गासिबो अरख'यो नालाय ओंखायनो आङो साम' फुनायाव लेबुखौ होखायो आरो हानानै आं नै हाबाय आयौ गोराथार सिखाया बुथारहाय गोराथारहाय नै आङो बे जांगायाव फुनसै आरोना खायसे मनायावबो फुयो ओमफ्राय आं बे जांगायाव फुनसै लोगोफोर बे साम'खौ आं नैबे दैयावनो माबादों खनदों ओरै दैखौ खिथानानै बे दैयावनो खनदों आं लोगोफोर बे साम'खौ मानसिफ्रा मनायावबो सोनानै फुयो लोगोफोर ओमफ्राय आं आखाइजों फुबाय आरोना नै लेबुआबो नै बेसेबां गोसोम नै दैया बिदि लेबुखौबा साफा मैलायाव फोजोबखायो लोगोफोर नायदो नै आं गोसोम मोनो गुफुर जाहांबाय नै लोगोफोर बिराद आखायानो नै गाब गाजोबलायबाय लेथ्रायानो बिराद गोसोममोन ओमफ्राय नै दा एसे गुफुरानो जाबाय आरो नै बिदि जाजोबनांगौ नै एसे
फुट जाबाय फुखांबाय नै लेथ्रा गैला आरोना एसे बिदियालाय थाखायो होमबाबो नै जोंलायलायजोब्बाय नै फुजोब्बाय आरो आं बेखौ लोगोफोर नैबे दैयावनो खनदोंमोन आरोना आं बे साम'खौ नैबे दैयाव जोंनि दै आरो बेयो खाथिल' ओमफ्राय साम'खौबो बे दैयावनो आराम स्र' फुफैबाय आरो आङो खायसेलाय मनायावहाय सोनानै फुयो मनायाव सोनानै फुबाबो मोजां जायो ओमफ्राय आङो आखाइजों होखाबाय आरोना लोगोफोर दैयाबो जि साफाखा लोगोफोर आङो साम'खौ संनायनि सिगां एसे सोमना दोनग्रोबाय संख्रिजोंहाय दसे सोमना दोनसै आरोना ओमफ्राय दा संबा बोखांसै आरो बेखौ बेयाव सोमना दोनथ'नोसै दसे नै लोगोफोर सबायखौबो सोमना दोनखादोंमोन रुइबाय आरोना मोजांनो सबाय गोरलै लोगोफोर साम' संनो थाखाय नै आङो बानलु लाबाय ओमफ्राय सामब्राम ओमफ्राय बेयावहाय माबा हाइजें दङ ओमफ्राय जिरा ओमफ्राय गरम मस्ला मा मस्ला जमा देबाय आरो ओमफ्राय जिरा ओमफ्राय हालदै संख्रि एसे लाबाय संसै आं नै सबायाबो लोगोफोर आं अरावसो संगोन आरोना अरावसो संगोन ओमफ्राय सारायाबो दुंबाय नै लोगोफोर आंना साम' ओंख्रिया मोनबाय आरोना नै बिराद गोथावखा जानाय नायनोसै गैया गोथाव जादों लोगोफोर सबाय गोरलैजों जानो लुगैना सोबग्रोलायबाय आं लोगोफोर बिदै मोनजादों गोथाव जादों लोगोफोर मिसाखौ बुङाखै होनलायलायदों ओंखामजोंबो जागोन लोगोफोर आं बिराद गोथाव जा गोथावखा लोगोफोर बाजिमोन ओंख्रि एसे होफैबाय आं ना बाजै नै लोगोफोर आं ओंखाम जानो नागिरदों नै साम'जों जानोसै आरोना आं माबायदि जादों नोंसिनो जानानै देखायनोसै गोथावालाय जादोंदां बिराद गोथाव ओमफ्राय नै बानलु थफा खावसे लाबाय गोमोन बिदै मोनजादोंहाय आं जाबाय थानोसै लोगोफोर